खुलुमबाय नोंथांमोनखौ गनसा मुसाहारि ब्लग चेनेलाव गिबियावनो बरायग्रोबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव माखासे गोदान आपडेट लानानै फैदों। जोंनि फार्स्ट आपडेटआनो जाबाय बि बयस बिथांनि सेकेन्ड चेनेल सनजयआ दिनै 100K कमप्लिट खालामबाय। बेनि थाखायनो बिथांनिसिम मिनि कंग्रेचुलेसन जासिहरबाय। आसा खालामो बिथांनि गोदान भिडिअखौ थाबैनो नुनो मोनगोन होननानै। दानिया फैदो जोंनि सेकेन्ड आपडेटआव। जोंनि सेकेन्ड आपडेटआनो जाबाय दिनै आबसुनि दैदेननायावहाय आरोबाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि मोखाङाव हसिखावनाय जाबावगोन। मानोना थांनाय थार्ड सेमेस्टारनि रिजाल्टखौ फरायसाफ्रा गोजोननाय मोनाखै होननानै फोरमायदोंमोन। जायनि जाउनाव दिनै आबसुआ इउनिभार्सिटिनि प्रफेसार आरो एग्जाम कन्ट्रलारखौ होखारनायनि दाबिजों दिनै बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव घेराव खालामबावगोन। दानिया फैदो नेक्स्ट आपडेटआव। नोंथांमोनाथ' मिथिखागौ अल इन्डिया फुटबल फेडारेशननि प्रेसिडेन्ट कल्याण चौबेआ आइएसएल फाइनालखौ नायना मोजां मोननानै बिटिआर टीमखौ गावनि जायगायाव जानो गोनां फुटबल टुर्नामेन्टआव इनभाइट खालामदोंमोन। थारैनो दिनै गमामायै बड'लेण्ड फुटबल टीमा उड़िसानि टीमजों गेलेगोन। फुटबल गेलेगिरि बिथांमोना लोगोसे मेनेजारआ जोबोद गोजोननाय फोरमायदों आरो सरकारखौ साबायखर बावहरदों। दानिया फैदो जोंनि जोबथा आपडेटआव। इन्डियाया मैया जिम्बाब्वेखौ फेजेननानै सेमिफाइनालाव थांबाय। सेमिफाइनालाव इन्डियाया इंलेन्डजों गेलेगोन। फैगौ 10 नभेम्बराव बेलासिनि 1:30 बे खेलाया जागायगोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।